Without demand, नोंथाङा बोरै NOC सार्टिफिकेटआव साइन हरनो हाखो हाग्रामा महिलारि नोंथाङा बोरै साइन हरखो डिमान्डआ मामोन नोंथाङा डिमान्ड लाखिनाय नङा लाखियाखैमोन मानो डिमान्ड खालामासा नोङो डिमान्ड खालामनो हायोमोन जे आंनो बडलेण्ड सिगां नांगौ बडलेण्ड मोननायनि उनावसो आङो NOC सार्टिफिकेटआवहा साइन खालामगोन होनना नोंथाङा जुदि मोनद' हारिया ST स्टेटासखौ मोनमारोब्ला आंबो थैलांगोन आंथ' आंनि जिउखौ आं गारलांखागोन वाह हाग्रामा वाह नोंदि ST खौ गुबुन हारिनो जासिलायनानै होनो हानाय पावार जाबाय हाग्रामायानो ST लागेना माथि फाथा लागे होननानै बुंखादों नालाय ओंखायनो दिनै बेफोरबायदिखौ बयबो गोसोआ दुंखांदों आरो बे समावहाय लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जेन जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियानि दारै आथिखालनि जुगाव मा सोलिगासिनो दङ गोबाङानो मिथिखायो नुबोगासिनो दङ नाथाय दिनैनि दिनावहाय मा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हागौ मोनद' हारिखौ लानानै ST नि दावराव दावसिखौ नोंथांमोना दिनैसिम नुबोगासिनो दङ आरो नैबे सासे ब्रादाराहाय ओरैबायदि मोनसे बाथ्राखौहाय बुंदों मोनद' हारिसाफोरनोहाय ST खौ थारैनो जुदि होमारोब्ला जोंनि थाखानाय ST माहारिफोरा गोबाङै खहा जागोन आरो गोबां बिथांमोननो जुदि ST खौ थारैनो होमारोब्ला जों साफ्रोमबो बर' माहारिफोरा जिउखौनो दान होगोन थेवब्लाबो जों ST खौ माब्लाबाबो बिथांमोननो हगारना होनो हानाय नङा बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंसावदों थ' जियानो जा लोगोफोर माखासे सुबुंफोरा दिनैनि दिनावहाय जांख्रिखांनायखौ गावबा गावनि थै रोदा हाबसोनानै थानाय माखासे प्रटेस्ट खामानिखौ मावनानै बिथांमोना फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय ससियेल मिडियानि दारैहाय बुंफोरदिदों नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायला अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोरथ' नायलांनाय बिदिब्ला भिडिअखौहाय जुदि मोनद' हारिया ST स्टेटासखौ मोनमारोब्ला अब्ला आंथ' सिरि थाखाया खिन्थु सोर सिरि थागोन ना थाया आं बेखौ मिथिया सोर माबायदि हालोदाव थागोन आंबो मिथिया खिन्थु आं सिरि थाया जायफोरा बे ST स्टेटास होनायाव मोनद' हारिनि ST स्टेटास होनायाव जाय लिडारफोरनि आखायाव बे स्टेटास होनायनि मेन बिबानफोरा थागोन जायफोरा जोलैनि हांगार लिडारफोर बैसोर जोलैनि हांगार लिडारफोरखौ आंबो थैलांगोन आंथ' आंनि जिउखौ आं गारलांखागोन आं थैनायखौ गिया मानो थाखाय होनोबा जोंनि फिउचारानो गैखाला जोंनि फिसा फिसौनि फिउचारानो गैखाला इयुनाव जोंनि फिसा फिसौ जेब्ला जों हाबा जाहैगोन जुलि जाहैगोन जोंनि फिसा फिसौ जोनोम जागोन अब्ला जोंनि फिसा फिसौनि फिउचारानो इयुनाव गैखाला ना सोरबा जोंनि फिसा फिसौआ अबा BTC नि चिफ जानो हागोन ना सोरबा MCLA जानो हागोन ना सोरबा MLA जानो हाहैगोन ना सोरबा माबा IPS साख्रि मोनहैगोन ना IAS साख्रि मोनहैगोन ना सोरबा IPS जानो हागोन ना सोरबा डक्टर जानो हागोन ना सोरबा कलेजावनो एडमिशन मोनगोन जोंनि फिसा फिसौआ उनाव बेफोरबायदि जोङो गेदेर मानसि जानो हाहैगोनखौ जुदि ST स्टेटासखौ बै 6 हारिनो होयोब्ला जोंनि इयुनाथ' गैखाला नालाय बिनिखायनो आंनि जिउ होनायखौ आं जेबो माबा साना आं जिउखौ गारगोन आरो जाय लिडारफोरा आं जिउखौ ओरैनो गारा आंखौ जिउखौ ओरैनो गारगोन सानदों आं जिउखौ ओरैनो गारा आं लांफागोन माखासे मानसिफोरखौ लांफागोन आङो जाय लिडारफोरा बे स्टेटास होनायाव जाय हारिनो स्टेटास होनो नागिरगासिनो ST नि मोनथाय होनो नागिरगासिनो दङ बै लिडारफोरखौ आङो लांफानानैसो आंबो आंनि जिउखौ होगोन बे राइट बे एकदमबारे सैथो खोथा आं जिउ दान होगोन आं Without demand नोंथाङा बोरै NOC सार्टिफिकेटआव साइन हरनो हाखो हाग्रामा महिलारि नोंथाङा बोरै साइन हरखो डिमान्डआ मामोन नोंथाङा डिमान्ड लाखिनाय नङा लाखियाखैमोन मानो डिमान्ड खालामासा नोङो डिमान्ड खालामनो हायोमोन जे आंनो बडलेण्ड सिगां नांगौ बडलेण्ड मोननायनि उनावसो आङो NOC सार्टिफिकेटआवहा साइन खालामगोन होनना नोंथाङा डिमान्ड खालामनो हायोमोन हाग्रामा महिलारि नोंथाङा जुदि NOC सार्टिफिकेटखौ साइन खालामनायनि सिगांनो जुदि माबा मोनसे डिमान्ड बिदोंब्ला बे मा डिमान्ड जोंनो बेनि क्लेरिफिकेशन नांगौ A few moments later वाह हाग्रामा वाह नोंदि ST खौ गुबुन हारिनो जासिलायनानै होनो हानाय पावार जाबाय जायबा ST नागिरग्राफोर
बिसोर एसटि नागिरग्राफोरा जोंखौ गावसोरनि साखाथिजों थाबायनानै थाङोबाबो जोंखौ मुजुयोसोमोन। आंथ' बे एसटि लागेना नालागे होनग्राखौसो ओरैबायदि रागा जोंगासिनो दं दा। बेबायदि जासेमोनबा बेबायदि समाबो फैनाय नङामोनबा बिसोर। हाग्रामायानो एसटि लागेना माथि फाथा लागे होननानै बुंखादों नालाय ओंखायनो दिनै बेफोरबायदिखौ बयबो गोसोआ दुंखांदों आरो दुखु जादों। अरखौ जों सुनानै होबाय, दा खोमोरनांगौआ नोंसिनि आखायावसो होननाय जाथाराखै होनबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि आखला। मैगं हानायावनो हाग्रामा दाउला सारखौहाय रायनो फैबाय आङो। बर' हारिखौ फानग्रायो, बर'खौहाय थगाय थसि बहत लानानै देरहाबाय, थाङै थुङै दाना बर' हारिखौ फानबाय। हाग्रामा सार, नोङो जोंनि बर'नि सासे टाइगार। हारिनि थाखाय रैखाथि होनाया नोंनि गोथौसिन बिबान दङ। गतिके नोङो सोरनिबा बुरखायनायाव मानो गोजावखो, मानो गोजावनांगौ? एसटि होबा जोंनि हारिया मा खहा जागोन, मा खहा जाया बेफोरखौ बिजिरदोंना बिजिराखै सारा? टाइगार इज बेक, टाइगार इज बेक, टाइगार इज बेक। नुबायना टाइगारा माबायदि? অসম চৰকাৰ অথবা বিটিচি চৰকাৰে যি সিদ্ধান্ত লৈছে, 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণৰ যি সিদ্ধান্ত তাৰ আমি বিৰোধিতা কৰিছোঁ। এছটি হৈছে আমাৰ জন্মগত অধিকাৰ আৰু এইটো কোনো দাবী কৰা বস্তু নহয়। আমি যিহেতু সকলোৱে শিক্ষিত সমাজ এখনত বসবাস কৰোঁ, সেয়েহে আমাৰ সকলোৰে সাংবিধানিক জ্ঞান অকণমান হ'লেও আছে। मोनद' हारिनो जुदि एसटि होनांगौबा बुंखादों नेपालनि बायदि खामगोन जोंबो। हाग्रामा सारा दिनै एनअसिखौ उइथ्र' खालामफिननांगौ ना फिननाङा? जेब्लासिम हाग्रामा महिलारिया गावनि एनअसिखौ बोखारनो हाया अब्लासिम जों बे मोनसे चेनेलखौ थाङा। बर' फरायसाफोरनि पावारखौ नुजेनबाय दा। बे जास्ट ट्रेलार आरो सोलाय गोसोफ्रा हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो नाजा। बे जास्ट ट्रेलारल'। जुदि ओंखारनांगौब्लाना नेपालाव जेसेबांनाखि जादों बिनि गाज्रिसिन जादों। बिसोरो बुख्रुब सुख्रुब खामदों, गेट बारखोदों, गाखोदों, नाथाय बिस्राबो जाहोन दं। आरो मानो बिदि खालामा जानो? जाय मोजां बुंसेयावबो खोनासङाबा बयनिबो थैया गरम जाखागोनखा। दै गेजेराव थांनानै बै बेहेर सायाव रज'नाय हाग्राखौ फुनो थांबाथ' गाब्र'खागोन ना। हाग्रामा सारखौ बुंदों आङो। बुजिना ला रायजोफोर, बेलेग जाथिनो एसटि होयोब्ला जों बर'आ नाख्रेबजागोन। बहा बारग'नो बर' हारिखौ इसिबां मानि दुखु खस्थ' होनाया बहा बारग'नो? जों फरायसाजों जुजिदों, जों फरायसाजों नांदों। बिथाङा मैया प्रेस मिटआव मा होनदों? 6 मासि जुदि हात लगाय सार आरो सासे लिडारनियाव बेफोरबायदि सबायनांगौ। सासे लिडार, सासे बिटिसिनि चिफ, बे चिफ जानानै बेफोरबायदि बुंनो बाथ्रा बुंनो थाखाय बेहा मा एसेबो लाजिनाय मोनाखै? हारिनि खैफोदाव बेफोरबायदि खम खालामनो सोरबा बयबो सापर्ट होलायनांगौ। बेफोरबायदिखौ मा खालामनांगौ मिथिबाय रायजोफोर? होसोनांगौ, एकदम सावबाय गोलाव गोलाव लाना होसोनांगौ। जन्म जाजेननायनिफ्राय दिनैसिम सोरखौबा माबा मोनसे मोजां गियान होनाय राव आं खोनाफेराखै दानि बिटिसिनि चिफनि खुगानिफ्राय। गावसा हारिनो एसटि होनो जासिबावदों। नै जेब्लाबो আমি এসটির পাওয়ার দেখাবা লাগবো। এসটি तो बेनोमोन लोगोफोर भिडिअ निश्चय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथां ब्रादार मोनाहाय सिस्टार मोनाहाय नोंथांमोननि सेरावहाय जोंनि थाखानाय हारिसाखौ लानानैहाय मा बाथ्राखौ लानानै दिनै दिनाव नोंथांमोननि सेरावहाय फोरमायथिखो आरोना लोगोफोर। तो जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअ जेन फोलावबावलासै नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय। बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबथारनायाव बे खनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन सौहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।